गोबांनि डाउट जागासिनो दं आरो दंफैयो दायो नै क'क्राझार पुलिस स्टेशननि सेरनिफ्राय भिडिअ बानायदों। सिङावथ' असि सारजों रायलायनानै एसेब्लाबो पारमिसन मोनबाय जोंहा बिथांखौ सासेखौ लोगो हमनो। दा बेयावनो मोननैसो केस जानाय नोंथांमोना खोनादोंदां। बर' हिन्जावसा सासे क्लास 6ल' दासो बर' पुलिस आदामोना खिथानानै गालांजोब्बाय आंनो बिदिलै फंबाय मा जाबावगोन होननानै। थ' ओरैबायदि जाहैदों सालाकाटिनि केसखौ खिथादों दे आदाया। माने गथ' क्लास 6ल' आरो जायफ्रा नैबे किसुमान दा थाख्लायनि मानि निउस मोननोबा आं दा बुंगासिनो दङ र'। गोबाङा बुंदों थाख्लायनि निउसखौ मानो लाबोआखै आंलाय बुंखायो आं लोगोबो गैया सोरजोंबा दुश्मनबो गैया बुंनांगौ टाइमाव बुंगोन गासैखौबो। ओमफ्राय गोबाङा बुंगासिनो दं आंखौबो सोरबा नुदों आङो। ओमफ्राय दाख्लैहाय मा कमेन्ट हरदोंमोनथाय गुवाहाटियाव हमजानाया आं भिडिअ होनायनि चेलेन्ज लानानै दंखायो नालाय बिथांजोफोरनाबो माबा माबि कमेन्ट होगासिनो दङ। आरो आं बेखौबो मिथिदों एमजेखौहाय ओरैबायदि टारगेट लागासिनो दं दासान्दि एसे भिउसा ओरै फैग्रा जादों नालाय माने बोरै खोलैनो हागोन सिख्लाफ्रा हरफ्लागासिनो सोरबा थ' आं वार्निं होनानै खिथानानै दोनखाबाय एमजेखौ माने फुस्लायनो गोदै खालामनानै देहा सोलेर माबा लब देखायनानै ससियेल मिडियायाव माबानो हागोन नैबेखौ दा जायफ्रा मेसेज हरगासिनो दं आं बुजिखायो आंबो इसिबां माबा जानो सानाखै जाम्बा नङा। थ' जायफ्रा टारगेट लादों लाबाय था गोसो मोजांजों बिदिनो टारगेट लाबाय था। सालाकाटिनि केसखौसो बुंनो नागिरदोंमोन आं। सालाकाटिनि केसा ओरैबायदि जाहैदों 6 बोसोरल' क्लास 6ल' बैसोनि हिन्जावसाखौ बर' हिन्जावसा दै बेखौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामजानानै गथ'आ न'आवबो खिथाबानो बुथारगोन मागोन बेफोरबायदि। दा आं खोनानाय बायदिब्ला माखासे मुस्लिमफोर जाहैदों। दा बिसोरो टर्चार खालामनाय बायदि खालामबाय थायो गथ'खौहाय। ओमफ्राय गथ'आ गियो ओमफ्राय गथ'आ गिनानै खिथाला। दिनैहाय माखासे कालप्रिटफोरखौ मोनबाय आरो लाबोबाय। आरो दानिसो रिसेन्टलि नैबाव केस जाबावलायबाय जोंहा स्टेसन साइथिं बारस'ग्रा सेरावहाय। बे खामानियाव जोंहा टट' सालायग्रा अट' सालायग्राफ्राबो बिराद मोजां हेल्प होनो हागोन। जायफ्रा बिदिनो मालायनि हिन्जावा मालायनि हौवाजों दोनखारलायग्रा। हिन्जावा क'क्राझारनिमोन ओमफ्राय हौवाया फोरमायनाय बायदिब्ला दै बेंगलि होननानै बुंदों माबानि बाक्सानि होननानै बेयाव हमनाया। ओमफ्राय दा हौवाया पुलिसनि कास्टडियाव दं नामा ओमफ्राय हिन्जावखौहाय हगार हरबाय। दा बेबायदि थ' मानो बेबायदि जायो जोंनि गेजेरावहाय गुबुनजोंबो थांनोबो थोला गावजों गावबो दावराव जानो थोला मा जाबावगोन साननो गोनां जानानै फैबाय दिनैनि दिनावहाय। ओमफ्राय बैबो नै केसा आरो तिनिआलिनि केसखौथ' आं बुंथ'बावला। ओरैबायदि डेन्जार केस फैगासिनो माने साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय। आरो नोंथांमोना मिथिगौना जायफ्रा थाख्लायनि बागै सोंबाय थादों थाख्लायाथ' दायो मोनसे फिल्मबो खालामगासिनो दङ। दा बेवहाय आं पुलिसफोरजोंबो रायज्लायदों ओमफ्राय असि सारा पारमिसन होनायखायसो फन हरनानै बुंहरनायखाय आं दसेयावबो लोगो हमनो मोनबाय बिथांखौ। आरो बिथाङा मा बुंदों बुङाखै बेखौथ' बिसार खालामबाय थागोन आयेनासो। जों स्टेटमेन्ट होलाबायनानैथ' जेबो लाब गैया बेवहाय। जों नों सोरबा माबा मोनसे बुंबाबो माबाबाबो जों बेखौ बासायनोबो हाया बा सोरबा बेखौहाय सास्ति होसिननोबो हाया। बेखौ आयेनासो बिजिरगोन बयबो मिथिखायो। बे नङा जे बेखौ सोरबा बासायथारनांगौ मानांगौ। दाया मावदोंबाथ' साजाखौ मोनगोन खिन्थु दाया मावाखैबा आयेना बिजिरगोन। आरो बेबो मोनसे खोथाया जोंहा आर्टिस्ट लाइननिफ्रायबो सानैसो हमजाफादोंमोन जायफ्रा माने बेजों लिंक दं फन रायलायग्राथ' थाखागोन जाय शुटिं टाइमफ्रावहाय बिथांजों दंमोन। दा बै शुटिंआ इनकमप्लिट जानानै दङ। बे जाय मुभिखौ फिल्मखौ बानायगासिनोमोन बिथाङा जे बे फिल्मा जाहैबाय जोंहा सासे आं मुंखौ लाला इएमनिनो फिसाला मानगोनां ब्रादारनि नाजानायाव जाय मोनसे फिल्म फैनो थांगासिनो दङ। आं फिल्मनि नामखौबो लाथ'ला। बे फिल्मा आदा सदा जासिगोन माथो शुटिंआ मा जाबावगोन होनना गोबाङा सोंदों। ओमफ्राय पुलिसफ्रा बुंदों आर्टिस्टफ्रा जुदि एफिडेभिट माबा माबि बानायनानै पारमिसन लायोब्ला डिसिनिफ्राय बा एसपिनिफ्राय जेरै बलिउडफोरना चान्स मोनो बेबायदिनो शुटिं खालामहैफिननो चान्स मोनगोन होननानै बुंदों आरोना इनकमप्लिट भिलेन रलाव डाकु रलावहाय जाय शुटिं खालामगासिनो दंमोन दानिया। थ' बिदि फोरमायदों। थ' आं माखासे माने केसखौ खिथाबाय। दा अबेना माबायदिमोन जेसेबां हायो आं दा बै नेक्स्ट चेनेलाव लाबोनो नाजागोन आपडेट्सफोरखौ होबाय थानो नाजागोन। दसेब्लाबो आङो फैबाय प्रमद सारनि बै
एम्बुलेन्स दिनै अपेनिं खालामनाय मानाय प्रमद सारमोननि चेक राननायखौ देखायखांनानै आंबो डाइरेक्टलि फैबाय दा नैबेफोरबायदि खौरांखौहाय बाव मोनफैनाय एसेब्लाबो थ' नोंथांमोनजों शेयार खालामनो मोनबाय आरो सिङावहाय भिडिअ लानो दा पारमिसन गैथ'आ असि साराबो बै समनिफ्रायनो असि सारा बिथांखौ नागिरनायाव आंखौ लेंहरबाय थाखादोंमोन माने नाम्बार होयो कल खालामहोयो बबाव दङ ओमफ्राय दा पुलिसफोराबो सोरबा फोरमायदों आरो ना मैया माने बिथाङा गावनो सारेन्डारसो जाफैनांदों न'खरनि फिसाला ओमफ्राय माखासेखौ आरो लोगोफोरखौ हमनानै लाबोनायावहाय सारेन्डार जाफैदों गावनो हमनानै लायाखै होननानै फोरमायदों दा बेबायदि आरो ना दा नंगौ नङा बेखौ आयेनासो बिजिरगोन दासिमबो पुलिसाबो बेनो दायनिगिरिथार माथार होननानै लखबावबो सोहैयाखै थ' बेयावनो दं आरो ना सोंनाय मानाय जागासिनो दङ साख्रिनिबो खोथा थाहैबाय ओरै बिथाङाबो सासे पुलिसखाबोमोन नालाय बिथांनि साख्रिया माबायदि जागोन इसिबां गोबाव एबसेन्ट जानाय बेफोरनि सोंनाय फिननाय आरो गावनि बै जाय मुं होजानाय केसनि सायाव बिनि सायाव सोंनाय फिननाय जागासिनो दङ आपडेट लाबोनो नाजागोन बिथाङा दायनिगिरि मारबाथ' लांजागोन बिनि बिजिरनाया जाबाय थागोन आरो ना दा बाव सोंनाय फिननाया जाग्रोगासिनो दङ जेरावबो जेलाव सोहैथ'वाखै बेखिनियानो आपडेटसा आरो लाबोबाय थानो नाजागोन आंनि सायाव सोरबा मेगन सानाय माबा माबि दंमोनबा बै कमेन्ट हरग्राफ्रा आं भिडिअखौ लाबोगासिनो दं आरो हरबावग्रा सोरबाफोर हरनो गोसोबा आंनाथ' बेनोसै दा जों थांनोसै थांफिननो ओंखारबाय जोङो मोनसे जायगायावहाय जोङो फिजिअथ' नंला बड'लेण्ड थेरापि सेन्टारनि जाय आदाबो दङ आदानियाव गोबाङा सोंदोंमोन जे जायफ्रा थेरापि खालामजानो बड'लेण्ड थेरापि मावदों बेखौथ' बुंफिनबाय आं माने जायफ्रा सानाय सुनाय ओमफ्राय माखासे बेमारफोरजों नारसिन जानानै दङ गोबां समनिफ्रायनो सोंहरदोंमोन अबेखिनियाव MRM हस्पिटालखौ नोंथांमोना मिथिखायो क'क्राझारनि मस्ट पपुलार ओमफ्राय ओरै बाजार इण्डियामोन नामा बाजार इण्डिया बिनि गेजेरखिनियाव दं आरो ना बेयावहाय नायबानो ओरैहाय टट' सार्भिसिं सेन्टार खालामग्राया बेखिनियावनो बे आदा थुब्लावनि बड'लेण्ड थेरापि सेन्टारखौहाय नोंथांमोना नुखागोन जायफ्रा सानाय सुनाय बायदिसिना बाव मुलि थुलिनि गोनांथि गैया बिथाङा मा प्रब्लेम दं देहायाव बेखौ नायग्रोगोन नायनायजों ओमफ्राय नोंखौ माबायदि ट्रिटमेन्ट होनांगौ बिथाङा गावनो ट्रिटमेन्ट होयो आरो ना मालाबा मोनसे सम मोजां लानानै आं भिडिअ खालामफैबावगोन दाख्लै हाखु दाखु जादों आं मिथियानोमोन जे बे बिथांनाव फैगोन सोमदोन ब्रादारा थौ मगाव हाबनांगौ होननानै लोगो सोबाय ओमफ्राय आंबो खालामजाबाय मोजां मोनो निस्सय जोंनि माखासे आयंमोन आरो सोरबा बानायजागासिनो दं आंनि सिनायनाय थेरापि थ' बिथांमोनाबो मोजां रिजाल्ट मोनदों आरो गुड रिजाल्ट नोंनि देहायाव मा प्रब्लेम दं मा खोमि दङ मा भिटामिन गेसनियानो जा किडनियानो गासिबो नायग्रोजोबनानै ओमफ्राय बे थेरापि ट्रिटमेन्टखौ होयो आरो ना थ' नोंथांमोना निस्सय कन्टेक्ट खालामहरनो हागोन बा नागिरनानै फैनो हागोन बिथांखौहाय दाख्लैबो आं भिडिअ होदोंमोन कन्टेक्ट नाम्बारखौ आं लास्टलि होबावबायसो नै स्क्रिनाव थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गोसो गोरबोनिफ्राय आंना जाब्बा जुब्बासो जायोलै आं बेलेग बायदि स्पेसियेल कन्टेन्ट लाबोनो रोङा जाम्बा मानसि नालाय थ' बेखिनियानो लाभ इउ अल